दासान्दि BKWSनि थासारिखौ फोरमायनायनि सिगां आङो दिनैहाय खौरां बिजोंनि गेजेरजों ओरैनो दायनैसो बाथ्रा फोरमायनो साननाय जादों। बाथ्राफोरखौ जोङो रोखाबो जानांगौ आरो फैगासिनो थानाय समाव जों बोरैहाय मोजाङै खौसे ज'यै खामानि मावनानै जाफुंहोनो हायो बिनि लामा लानांगौ बेखौ आङो खावलायगोन BTC बायजोआव थानाय साफ्रोमबो बर' रायजो राजाखौ। दा जोङो थांनाय आसाम एसेम्बलिनि जथुमा जादोंमोन सानब्रैनि जथुमा बावहाय जोबथा सानखालि 19 अक्ट' फेब्रुवारिमोन। आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ जों लोगो मोनदों। आसाम आयेन आफादनि गावनिनो गिबि मन्थ्रिनि मोनसे जथुमा मोनसे खथायावहाय कनफारेन्स हलाव बावहाय जोङो खौसेथि बर' सुबुं आफाद आरो बारग' बिल सनसे आफाद लोगोसे जोङो बर' फोसाबनाय गावहाय खुंथाय जोङो ज'यैनो लोगो मोनदोंमोन। बिथां मानगोनां बिश्व दैमारिनि जोंनो खाबु खालामना होनायाव जोङो लोगो हमनो खाबु मोनदोंमोन। बावहाय जोङो गासै मोन 22 दाबिफोरखौ लानानै जोङो रायलायदोंमोन। रायलायनाया इदिनखालि जोङो जोंनि दाबि बिलाइखौ गथायनानै होदों आरो सावरायदों। बिथाङा मोनसे खोथा होदोंमा जे माखासे जाय खामानिफोरखौ मावफुंनो हायो मावनो नाजानोसै साननैसो उनाव आरो माखासे जायफोरखौ जोङो नैबे दा बिसायख'थिनि आगोलाव हास्लाबनाय नंला बेखौ जोङो मेनिफेस्ट'आव सोनानै दोनसै बे बाथ्राखौ जोंनो फोरमायदों आरो मेनिफेस्ट' माने BJPनि मेनिफेस्ट' बिसायख'थिनि मेनिफेस्ट'। दा बावहाय जोङो गुबैयै जोंनि गामि सोसननायनि बाथ्राखौनो जों गिबियाव लाबोदों जे दासिम बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि गामिफोरखौ जोङो सोसननो हायाखिसै बा जोङो नटिफिकेसन खालामजोबनो हायाखै। गासै जोङो गिबि खोन्दोआव 958 गं गामिखौ सोनो हाबाय आरो नैथि खोलोबाव फैनो गोनाङा जाहैबाय 166 गं गामि। बेनि अनगायैबो सनितपुर बिश्वनाथ बे जिल्ला मोननैनि माखासे बर' गामिया BTCआव सोसनजागोन बा बिटिआरआव सोसनजागोन आरो माखासे आद्रा थालांनायफ्रा जोंनि खुंथायाव फैगोन बिनिबो बाथ्रा रायलायनो गोनां थाबाय। आरो राभा हासङाव रायजो जानाय बर'फोर राभा हासङाव राभाफोरजों जोङो खुंथायाव दंफायो जयै। दा राभा हासंनि बर'फोरनि मोनसे साननाया बे जे जों जेरावहाय BTCनि बायजोआव बर'फ्राबो खुंथाय मोनबाय बेखायनो जों जेराव जोंनिनो खुंथाय मोनबाय बहाय जोंबो थानो लुबैयो जयै जा एसे मोनो बेखौनो रानलाय होनलाय जोङो खामानि मावनो लुबैयो जयै थानानै। बे बाथ्राखौ बुंबोबाय थानायाव राभा हासंनि खुंगिरि आरो राभा हासङाव थानाय राभा स्टुडेन्टस इउनियन दुलाराय बर' फरायसा आफाद खौसेथि बर' सुबुं आफाद बारग' बिल सनसेयाव जों रायलायबोदों खुंथाय ज'नो जोङो रायलायबाय। नाथाय समा बाबेनलांबाय बिनि मोनसे रोखा सुस्रांनाय लामा नुजानानै फैयाखै दाबो रायलायनानै दङ। दा गुबैयैहाय बर' कसारिनि जि मोनसे हालोद बा माने जोंनि दानि थासारिया बेनो जोङो नाजादों रांखावरिफ्राबो जोङो बुरजा मोननो लुबैदोंमोन मोननो हायाखै। जोङो 71 रां बबेयाव मोननांगौमोन बेखौ मोनाखै। बेफोर गासै जेंनाफोरखौ जों फोरमायदों आरो बिसायख'थिनि सिगां जोङो सानदोंमोन मा जे जोंहा बर'फ्रा BTCनि बायजोआव गोबां बर' थानाय जिल्लाफोर दङ आरो बियाबफोर दं जाय बियाबफ्राव बर'फ्रा भटार्स हिसाबै बिसायख'थियाव बाहागो लायो आरो जोङो देरहाहोयोबो आरो जोङो मददबो होबोदों सोरखारखौ। दा जोङो बुंनो थाङोबा नियार एबाउट 6 लाख माने 6 लाखसो भटार्सफ्रा जोङो BTCनि बायजोआव भट होनो मोननाय जायो। दा एफा बुरजा भट जों जेराव BJPनो कनभार्ट खालामनो हागोन बा जोङो भट होनाय जागोन। जोङो BJPजोंनो जेराव दङ BJPजों जोङो दिनैहाय खुंथायाव बिथांमोनानो जोंनो दाना होदों बेखायनो जों दाथ' नैबे समाव BJPजों दंखायोखाय जोङो बुंदोंमोन गिबि मन्थ्रि बिथांखौ जे जोंनोबो BTCनि बायजोआव 3 जोंनो बर'फोरनो बियाब होनांगौ बे बाथ्राखौ बुंनाय जादोंमोन। बिथाङा रायलायनायनि बाथ्राखौ होदों दोलोजों माने आसाम स्टेट BJP आसाम प्रदेश BJP आरो सोरखार ओमफ्राय जोंनि खौसेथि बर' आफाद बारग' बिल सनसे आफाद जोंनि खुंथाय आरो बिदिनो जोंनि बर' माहारि आफादजों रायलायनानै बेखौ रैखा खालामनाय बाथ्रा बुंदोंमोन। दा दाखालि मोनसे जोंनि जरायावबो धेमाजि जिल्लानि सिङाव 3 बियाबनि सिङावहाय मोनसे जन' आसिरबाद जात्रा जाय बिमुंजोंहाय बियो नुजाफैदोंमोन बा दावबायफैदोंमोन। बेवहाय लोगो हमनायाव जोङो जोंनि सानजारि नोगोर बे मानिकपुरनि जि मोनसे लामाजों दावबायबोनाय समाव जोङो लोगो हमनायाव बिथांखौबो सोंनाय जादोंमोन
जोङो थाबायनानै रायलायनांबाय गोबां मानसिनि होंगो दोंगोआव बेवहाय आं बुंदोंमोन आरो जोंहा खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरियाबो बुंदोंमोन जे रायलायनायखौ माला खालामनो बुंनाय जादोंमोन बिथाङा बुंदों 10 अक्ट'सिमा प्रग्राम दङ बेनि उनावहाय दिसपुराव रायलायनोसै होनना बुंलांदों आरोखि ओंखायनो जोङो गाबोन जों थांगोन दिसपुरावहाय माने गुवाहाटियाव थांगोन जोङो आरो जोङो गिबि मन्थ्रि बिथांजों लोगोसे जोंनि पार्टी प्रेसिडेन्ट लिपसु खेमानगान बिथांमोनखौ जोङो कन्टेक्ट खालामनोसै बा जोङो लोगो हमनानै रायलायसिगोन आरो जोङो दाबो लुबैयो जोंबो मिजिंथिदों एटलिस्ट जोंनोबो लवार आसाम मिडिल आसाम आरो आपार आसाम माने सा आसाम थाबाय जोंनि बाहागो गोग्लैयो गेजेर बे मरिगाव नगावफ्रा गोग्लैजोबो गेजेराव आरो जोङो लवार आसाम होनोबा जोबनाय ओजोंहाय धुब्रि गवालपारा बेफोर गोग्लैजोबो दा बावहाय जोङो साथाम बर' सुबुंनो बिजेपियाव बिजाथि होनांगौ होननानै बा टिकेट होनांगौ होननानै जोङो बुंनाय जादों रायजो सभानि बाथ्रा बुंदोंमोन जों नाथाय रायजो सभाखौथ' हास्लाबाखिसै रायजो सभायावबो बिटिसिआवथ' मोनसे गोख्रों खुंथाय थाबाय 6 शेड्युल आरो माने बावहाय हाग्रामा महिला सानानै गोख्रोङैनो जेरावहाय खुंथायखौ सामलायो इएमफोर थाबाय एमएलएफोर थाबाय गोबां बिथांमोननिफ्राय सुबुं थान्दैफोर दङ खुंथायाव दा जोंनि बायह्रायाव जोंहा गैजाया बुंनो थाङोबा ओंखायनो बायह्रानि जेंना जेथोखौबो दिल्लीनि पार्लियामेन्टआवहाय एसे मोनथिहोनो थाखाय जोंनि बिटिसि बायजोआव रायजो सभानि एमपिखौ होनांगौ होनना बुंनाय जादों नाथायथ' हास्लाबाखिसै जालांबाय दाखालिनो माने नमिनेसन जाबाय आरो माने बेरेखा दोलोनिफ्राय बिजाथि गैयिनि थाखाय साथामबो देरहालांबाय दा बे खाबुआ जोंनिफ्राय थांबायखौनो जों बुंजायो आरो बिनि अनगायैबो जोङो दाबिखौ लाखिदों दाबियाव बे दङ जोंहा जे गुवाहाटि आरो सानजारि नोगोराव बर' कालचार अट'नमास काउन्सिलनि सेक्रेटारियेट लुनांगौनि बाथ्रा बिनि थाखाय जोङो गिबि मन्थ्रिखौ बुंदों दिल्लीयावबो जोंनो बर' कालचार अट'नमास काउन्सिलनि मोनसे भबन नांगौ बेखौबो बुंदों जोङो आरो धुब्रियाव मोनसे हा दंमोन गोदोनो बुरद कालेकसन बे समावहाय ब्रह्मलजिं माबा खालामना गालांनाय गायसनना गालांनाय बे दा आद्रि जानो नागिरदों धुब्रिनि हार्ट अफ दा धुब्रि टाउन आरोखि बेयो दङ दा बे आद्रि जानो नागिरनायखाय बावहायबो जोङो ब्रह्मलजिं लुनांगौ बे दाबिखौबो लादों जोङो आरो जोंनि जायफ्रा साख्रि बाख्रि गैया लाइमोनफोर एट दा रेट अफ 5 लाख साफायाव 50,000 जोंनि बर' लाइमोनफोरनो बे खाबुखौ होनांगौ होननानै जोङो दाबिनाय खालामदों दाबिदोंमोन बा बे लिरनाया दङ दा बिदिनो गोबां माखासे जों गासै 29 दाबिखौ जोङो बिथांनो गथायना होदों रायलायनाय बाथ्राफोर होदों दा जों ओंखायनो गाबोन ओंखारलांनानै बिथांखौ गिबि मन्थ्रिखौ आरो जोंनि पार्टी प्रेसिडेन्ट बिजेपिनि स्टेट बिजेपिनि लिपसु खेमानगान बिथांमोनखौ लोगो हमनानै रायलायनायखौ थाब जानायखौ जोङो लुबैदों मानोना खोनानाय बायदियै फैगौ 15 अक्ट' खाथिसै 15 अक्ट'आवनो इलेक्सन बा बिसायख'थिनि मोनसे नटिफिकेसनखौ होनो हासिगौ आरोखि ओंखायनो बाथ्रा बे जोंनि बर' कालचारनि दानि बा जों साननाय जों मोननो लुबैनाय जोंनि दाबि बेफोर बेखिनि आरोखि